सुरज तिवारी जाय थोंनै आथिं आरो आगदा आखाइ गैया। दाखालिसो फोसावनाय UPSC सिभिल सार्भिस आनजादाव 917 रेंक मोनना बिथाङा पास जाबाय। आरो जों बुङियानो गाहामसै। जाय हुइल चेयाराव जिरायो, जाय गावनि गोसोबादि जेबोखौनो मावनो हाया, बिनि थाखाय पसिबल। आरो जों आखाइ आथिं थानाय गोग्गो देहाफोरनि थाखाय इम्पसिबल। उत्तर प्रदेशनि मैनपुर जिल्लानि कासवा कारवाली गामिनि सुरज तिवारी, जाय 2022 मायथाइनि UPSC सिभिल सार्भिस आनजादाव 917 रेंक लानानै उथ्रिसार जानो हादों। बिथांनि उथ्रिसारनायखौ नुनानै दुलाराय भारतनि सुबुंफोरानो गोमोहाबदों। माबोरै जायनि थोंनै आथिङा जनाय, आगदा आखाइया जनाय आरो आगसिनि थाइनै आसियाबो जनाय, अब्लाबो भारतनि गोरासिन आनजाद सिभिल सार्भिसनि आनजादखौ उथ्रिसार जानो हाबाय। थारैनो सोमोनांथाव। सुरज तिवारी बिथाङा 1992 मायथाइनि 17 नभेम्बराव उत्तर प्रदेशनि मैनपुर जिल्लायाव जोनोम जादोंमोन। बिफानि मुङा राजेश तिवारी, बिफाया सासे दर्जिमोन। बिमानि मुङा आशा देवी। नखरनि रांखान्थियारि हाल-सालफोरा मोजां नङामोन। सुरज तिवारीया 2012 मायथाइयाव दिल्लीनिफ्राय उत्तर प्रदेश थांबाय थानाय समाव गाजियाबादआव हरखाबै ट्रेनाव जाब्रबथाय जायो। ट्रेननिफ्राय फिस्लायना गोग्लैनानै बिनि थोंनै आथिं, आगदा आखाइ आरो आगसि आखाइनि थाइनै आसिया जलांदोंमोन। बे समाव बिथाङा बेचलर अफ साइन्स एबा ग्रेजुएसन फरायगासिनो दंमोन। बिनि थोंनै आथिं, फारसे आखाइ जनायनि उनाव बिनि गोसोआ बायलांबायमोन। मोनसे इन्टारभिउआव फोरमायनाय बादिब्ला बिथाङा थांनानै थानोबो गोसो गैलामोन। गावखौ फोथैना लानो सानोमोन, नाथाय बिथाङा बेखौबो मावनो हायामोन, मानोना बिहा थोंनै आथिं, फारसे आखाइ गैयामोन। सुरज तिवारी बिथाङा गावनि हालोदखौ लानानै गोसो बायग्लिबायमोन, डिप्रेसनाव गोग्लैबायमोन। थारैनो जोंनि जिउआव फिसा फिसौ जेंना फैयोब्लानो जोंनि गोसोआ बायो, डिप्रेसन जायो। आरो बिथांनाथ' आखाइ आथिं अरायनि थाखाय खोमाना लानांनाय। सुरज तिवारी बिथाङा एम्सआव ट्रिटमेन्ट लाबाय थानाय समाव JNUनि सासे बारग' फरायसा अक्सन गुप्ता मुंनि सासे सेरेब्रेल पाल्सि बेराम गोनां सासे फरायसाखौ लोगो मोनो। आरो बिथाङा सुरज तिवारीखौ JNUआव फरायनो थाखाय थिनदोंमोन, खावलायदोंमोन। अक्सन गुप्ता बिथाङा सुरज तिवारी बिथांनो बिजाब हरनानै हेफाजाबबो होदोंमोन, थुलुंगा होदोंमोन। बेनिफ्रायनो सुरज तिवारीनि गोसोआव गोदान मिजिं फैफिनदोंमोन। बाथ्रायाव दं, सासे मोजां लोगोआ सासे लोगोनि जिउखौ सोलायनो हायो, खैफोदनि लोगोआसो थार लोगो। JNUआव फरायबाय थानाय समावनो बिथाङा सिभिल सार्भिस एग्जामनि थाखाय प्रिपेरेसन खालामनायखौ जागायजेनदोंमोन। नखराव रांखान्थियारि जेंना, फारसेथिं गावनि देहायारि जेंना, अब्लाबो गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो बिथाङा गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों 2022 मायथाइनि सिभिल सार्भिस आनजादाव 917 रेंक लानानै उथ्रिसार जानो हाबाय। बाथ्रायाव दं, नाजायोब्ला जाफुंसारनो हायै जेबो गैया। नाथिं इज इम्पसिबल। बेनि गोथां बिदिन्थि सुरज तिवारी बिथाङा। भारतनि बयनिख्रुइ जौसिन थाखोनि आनजाद UPSC सिभिल सार्भिसनि आनजादखौ उथ्रिनाया गोरलै नङा। UPSC सिभिल सार्भिस एग्जामा गासै 3 स्टेज एबा खोलोब जायो। गिबियाव प्रिलिमिनारि, नैथियाव मेन्स आरो थामथियाव इन्टारभिउ एबा पार्सनेलिटि टेस्ट। सिभिल सार्भिसनि थाखाय भेकेन्सिया जोबोर खम ओंखारो। 2022 मायथाइनि गासै भेकेन्सिया प्राय 1011 मोन। आरो बे 1011 पस्टनि थाखाय प्राय 11 लाख सुबुंफोरा एप्लाइ खालामदोंमोन। नाथाय बिसोरनि गेजेराव फार्स्ट एटेम्पआवनो सुरज तिवारी बिथाङा 917 रेंक लानानै उथ्रिसार जानो हाबाय, जाय बिथाङा थोंनै आथिं, फारसे आखाइ गैजाया। UPSC सिभिल सार्भिस एग्जामनि रिजाल्टखौ नायोब्ला मिन्थिनो हायोदि जायफोरा गोब्राब नाजानाय दं, जायफोरा सहायनो हानाय गुन दं, जायफोरा मोजां गुन रोंगौथि दं, जायफोरा गावखौ बावसोमो, बिथांमोनासो बे आनजादखौ उथ्रिनो हायो। बे आनजादखौ भारतनि बयनिख्रुइ गोरासिन आनजाद होननानै साननाय जायो। सिभिल सार्भिस आनजादा 3 स्टेज एबा राउन्ड दं। गिबियाव प्रिलिमिनारि, नैथियाव मेन्स आरो थामथियाव इन्टारभिउ। प्रिलिमिनारि एग्जामखौ उथ्रिनो हायोब्ला मेन्स आनजादखौ होनो मोनो आरो मेन्सआव पास जायोब्ला इन्टारभिउ एबा पार्सनेलिटि टेस्ट होनो मोनो। बे आनजादनि थाखाय UPSCआ बोसोरफ्रोमबो डिसेम्बर जानुवारि दानाव फोसावलाय फोसावो आरो जुन जुलाइ दानाव एग्जामिनेसना जायो। माब्लाबा समाव एसे उन सिगां जानो हागौ। बेनि थाखाय UPSCनि अफिसियेल वेबसाइट www.upsc.gov.in आव नोंथांमोना चेक खालामनो हायो। UPSC सिभिल सार्भिस आनजादखौ होनो थाखाय सासे बिजाथिया ग्रेजुएसन पास जानाय जाब्लानो जायो। 21 बोसोरनिफ्राय बे आनजादखौ होनो हायो।